बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बड'लेण्ड बिसायख'थिनि अपारेशन दा जोङो 29 सुक्लाय सेरफां बियाबनि PPFनि बिजाथि गणेश कछारी बिथांजों दङ जों बिथांनि हाबा हुखा आरो बिसायख'थियाव बिथांनि साखाफारा बिनि सायाव जों सावरायनि लोगोसेनो बिथाङा हारि थामोनथानि बेलायाव मा बिहोमा बावबोदों बिनि सायाव जोङो सावरायगोन बिथांनो जों खुलुमनाय होदों खुलुमबाय नोंथाङा हारि थामोनथानि बिथिङाव जेनाखि सोमावसारनाय जादोंमोन 1985 मायथाइनिफ्राय जागायजेननाय बुंनो थाङोब्ला 1986 मायथाइयाव उपेन्द्र ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाजेननाय उननिफ्रायनो हारि थामोनथानि थाखाय दावहा होनना बुंनो हायो 1987 मायथाइयाव सोमावसारनाय जाजेनबाय हमलेण्डनि थाखाय आलादा रायजोनि थाखाय बिनि उनावनो लागातार दावहा बुंनो थाङोब्ला हारि थामोनथानि एबा आलादा रायजो दाबिनायनि थाखाय बे समनिफ्रायनो नोंथाङा नांथाबबोदों होननानै मिथिनाय जादों बेनि उनाव फैयै फैयै 1983 मायथाइनि खोथा फैनोसै BLTजों सरकारजों जे गोरोबथा फैबाय आरो BTC जाबाय बै समावबो नोंथाङा गोबाङैनो बहाय बाहागो लादों बिनि उनाव नोंथाङा बिसायख'थि जादों BTCनि बिसायख'थि नोंथाङा बाहागो लादों आरो MCL महरै देरहाबोदों उन समाव नोंथाङा EM जाफैदों आरो आथिखालाव नोंथाङा EM जानानै दङ आरो फैगौ 24 एप्रिल खालि नोंथांमोननि बे BTC सरकार BPF पलिटिकेल पार्टि दैदेननाय बे बायनो थांगासिनो दङ दा बिसायख'थिया दिन्दां दोङो बिनि थाखाय मा जागोन बुंनो हायाखै बे सरकारखौ 6 दाननि थाखाय फोलावबावगोन ना गभर्नरा गावनि आखायाव लांगोन बेखौ बुंनो हानाय जाथ'वाखै दा जों नोंथांनि सावरायनि नोंथांनि जिउनि बाथ्रा राजखान्थिनि थिलियाव नोंथांनि आगान आरो फैगौ समाव नोंथांनि हारि थामोनथानि मावफारि दा जों नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैग्रोनि आगोलो नोंथांनि उन्दै समनिफ्राय दा समसिमनि जिउनि बाथ्रा आंनि मुङा जाहैबाय गणेश कछारी आंनि जोनोम गामिया औबारि बर' थाइगिर दैसा होनना बुङो 1970 मायथाइनि 18 जानुवारियाव आंनि जोनोम जादोंमोन आरो आं बिदिनो गामिनि LP स्कुलाव फरायबोदों फरायना हाइ स्कुलाव फरायदों आं बारा फरायाखै आरोखि गरेस्वर हायार सेकेन्डारियाव आं फरायदोंमोन दा बिनिफ्राय जोंनि न'खरनि आं सिनायथिखौबो होनांसिगोन न'खराव आंहा बिमा दं दासिम फादारा एक्सपायार जालांबाय आरो जों बिदा फंबाय 6 जनमोन आरोखि 6 जननि गेजेराव सासेया आंनि उन्दैया हिन्जावसा आरो बिनि माने सेकेन्ड माने फार्स्ट फंबाय बियो माने बिथाङाबो माने बेबो BLTआव माने थानानै सोमावसारदोंमोन 1996 नि माबायाव मा होनो गरेस्वर जानपारा होननाय गामियाव आर्मिनि गुलियाव बिथाङा माने जिउ माने जिउ गोमानाङो थ' आं माने दानि बाक्सा जिल्लानि औबारि गामि थानाया जाबाय गरेस्वर बेयाव आं जोनोम मोन्दोंमोन आरो जोंहा न'आव दा आइ दं फादारा एक्सपायार जालांबाय आरो जों बिदा फंबाय 6 जनमोन आरोखि दा बिदिनो उन्दै समावनो उन्दै समनिफ्रायनो जों गामियावनो देरबोनाय गामियाव देरबोनानै गामियावनो फरायदों हाइ स्कुल फरायदों नावकाटायाव फरायबाय गरेस्वरावबो फरायफैबाय थिग बिदिनो जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय जे आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जे सोमावसारनाय बे सोमावसारनायाव जों बाहागो लाबोदों आंबो बेवहाय बाहागो लाबोदोंमोन आरो आं गिबियावनो जोंनि माने मोनसे एबसुनि प्राइमारि कमिटिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट बे समाव बाथाबारि प्राइमारि कमिटि होननाय दंमोन दिनैनि दिनाव दिनै सुवागपुर प्राइमारि हिसाबै जाबोबाय बिनि आं फाउन्डार प्रेसिडेन्ट मास मोननैसो मावखांनायनि उनाव आंखौ भलुन्टियार फर्सआव लाङो आरोखि भलुन्टियार फर्सनि जोंनि सानजा देफिलि आनसलिक कमिटि भलुन्टियार फर्सनि आङो कामान्डारमोन बेयाव मास मोनथामसो मावखांनायनि उनाव आरोबाव कामरुप जिल्ला माने भलुन्टियार फर्स दायो
बेयाव आङो माने कामान्डार जाफैयो कामान्डार जानानै बिदिनो सोमावसारनायखौ दैदेनलांनायनि उनाव बोसोरनै नङा 1.5 बोसोरसोनि गेजेराव आङो कामरुप डिस्ट्रिक्ट माने भलन्टियार फर्सनि आङो कनभेनर आं बे बिबानाव थानानै खामानि मावबोयो आरो बे समावनो 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव जेब्ला BSc सुक्ति जायो बे सुक्ति जानायनि समाव आङो किन्तु आं बाहेरायाव खारनासो थानो गोनां जादोंमोन मानो होनना बुङोब्ला बे समाव जोंनि गेजेराव गावजों गाव एसे क्लेश दङमोन आरोखि NDP बिथांमोनजों एसे क्लेश दङमोन बे समाव बेनि थाखाय आंनि लोगो सासे बेयाव एसे जिउ गोमानांदों आरो बिदिनो आंबो एसे थाखोमाना थाहैनो गोनां जादों गसाइगावआवसो आं थाहैनो गोनां जादोंमोन बे समाव आरो बे समावनो BSc सुक्ति जादों आरोखि आरो आङो बे समाव सारेन्डार जायालाखैनो बिदिनो थाबोनानै आङो बिनिफ्राय जेब्ला एसे सिचुवेसन नर्माल जाबाय गामियाव थाफिनबाय बिदिनो बेफार बानिज्य खालामनानै न'खर दैदेननायनि खामानियाव बेस्थ' जाबाय आरोखि जि हायो आं बिदिनो खामानि मावो जायखिजाया जिउ खांनायनि थाखाय बिभिन्न बिथिङाव आं खामानि मावबोदों आरोखि आङो मोनसे समाव माने बिदिनो दैमानिफ्राय बाला रोगानानै साप्लाय होनानै एसे न'खर जौगानायनि थाखाय एसे रां अनसुंथाइ रांफोर एसे खामायोमोन बाजार महलदार जादों बिदिनो गारि भारायाव लानानै जायफ्रा सारेन्डार जानानै गारि बायदोंमोन बिथांमोना मोजाङै सालायनो हायाखैमोन बिथांमोननि गारिखौनो माने भारा लानानै मान्थलि सिस्टेम लानानै आङो माने गारिबो सालायो सेकरबो जायो बेबायदिबो खामानि मावबोदों आरोखि बे समाव तामुलपुर टु माने नागजुलि तामुलपुर टु ओरै कुमारिघाटा बेबायदिनो बाजार टिप मारिनानै एसे एनै थाखा मोनोमोन आरो गारि माबानायनि बेबायदि खामानि मावदों एखनबा पकेट खरसा गैया मा मोना गामिनि माने आबादफोर जायफोर जोंनि बंस'फोरनि अबा गय थायो अबा माइ फानो बेफोरखौ बेफारिफोरनिफ्राय बस्थाफोर लाना फैनानै बेफारिनिफ्राय दाम दानना लाना फैनानै माने बेफारबो खालामोमोन गेजेर फैसा थाया खिन्थु बे बेफारिनिफ्राय माने गामियाव जेसेबां माबाफोर थायो बेसादबो थायो गयानो जा बा माइयानो जा बेखौबो दाम दानना लायो आरोखि बायस'नानै मनाव जुदि 200 थाखाबा 180 थाखा गाहाम होयोमोन आरोखि 20 थाखा लाब लायोमोन बेबायदिनो एसे जिउ खांबोनाय गेजेर जोंनि बिबाजैफोर जानायफोरनि माने अमाफोर थायो बेखौ बायस'नानै ओमफ्राय बाजाराव लाङो आरो हाजिरा लायो दानग्रानो जों फैसा लाग्रा जायो बेबायदिनो जिउ खांबोदों आरो उन्दै समाव जोंहा न'खरनि हालोदा बारा मोजां नङामोन आरोखि ओरैनो माने जानाय थानाय माने अभाब गैया गेजेर पकेट खरसा गैयाब्ला बे समाव बिराद बाजार जायोमोनलाय मानसिफ्रा माने टाइम पास खालामनायनि खुनु बेबस्था गैयामोन बे समाव माने जेब्ला बाजार खाथि खाला बिराद बाजारफोर जायोमोन बे समाव आरो बाजार जानो पकेट खरसा थाया अब्ला बिबाजैफोर जानायफोरनि जेफोर माने दाउ अमा बेफोर फानो बेफोरखौ दाम दाननानै जों बाजाराव लाङोमोन आरोखि हाजिरा दानग्राफ्रा हाजिराफोरखौ माने दानहोयो हाजिरा लानानै जों फैसा लाग्रा जायोमोन बेबायदिनो उन्दै समाव माने बिदिनो जिउ माने खांबोदों बिनि उनाव फैयै आङो मोनसे समाव 1995 मायथाइयाव आरोबाव खनसे माने BLT नि दैदेननायाव आन्दलन बे समाव माने BLT हिसाबै माने फर्म खालामाखैमोन आरो होमबाबो एक्टिभिटिसा बे समाव सोलिगासिनो दं BLT नि एक्टिभिटिसा सोलिगासिनो दं बे समाव आंनि फंबाया जोंनि कामरुप डिस्ट्रिक्टआव 6 जन सिनियर BLT दं बिनि गेजेराव आंनि फंबाय मानिक कसारि दंमोन बिदिनो हरखाब नार्जारि भद्रेश्वर बर' होननाय बिदिनो रमेन बर' होननाय मायाराम स्वर्गियारि बेनिफ्राय मदन नार्जारि होननाय 6 जन बिथांमोना 6 जन BLT नि कामरुप जिल्ला हिसाबै बिथांमोना सिनियरमोन आरोखि बिनि गेजेराव दिनैनि दिनाव बे 6 जननि गेजेराव सासेल' बासिना दं बे जाबाय गरेस्वरनि रमेन बर' होननाय आंनि फंबायाबो एक्सपायार जालांबाय बिदिनो जेब्ला आंनि फंबाया BLT आव थायो बे समाव जोंनि गेजेराव क्लेश दंमोन आरोखि क्लेश दंमोन NDP जों क्लेश दंमोन
बे समाव नागिरलायोमोन आरोखि बे दुखुनि बाथ्रा आरो बेखौ जों दिनै माने दुखु गोनां बाथ्रा होनना बुंनांगोन गावजों गाव बे समाव पेट्रिसाइडेड किलिंनि सोलिबाय थानाय बे समाव फंबाया ओंखारलांनायनि थाखाय आंनि फारसेबो एसे नोजोर फैबाय बेनिखायनो आंबो BLT आव माने आरो फैफिननो गोनां जादों 1996 मायथाइयाव आंबो BLT आव हाबफैनो गोनां जाबाय आरो बिदिनो BLT आव हाबनानै कामरुप जिल्ला बड' लिबारेशन टाइगार 1996 आव दायो आरोखि बेहाय आङो कामरुप डिस्ट्रिक्ट माने कमिटि माने BLT नि आङो कनभेनर बिबान लानानै आङो खामानि मावबोयो बेबायदिनो मावै 2003 मायथाइयाव जे BTC सुक्ति जाबाय बे BTC सुक्ति जाखांनायनि उनाव BTC नि बिसायख'थि जाबाय बे बिसायख'थियाव आङो 19 नं सुक्लाय सारफां जितु BTC समस्ति बेनिफ्राय आङो बादायो आरोखि BPF हान्जानिफ्राय बे समाव BPPF मोन आरो बे हिसाबै आङो रायजो राजानि मदद मोननानै गोबां भटआव आङो माने देरहालांनो हायो आरो बिनिफ्राय आं दिनैसिम थामथि खेबनि थाखाय बे सुक्लाय सारफां समस्तिखौ आं दैदेनबोगासिनो दङ 2005 आव आं MCLA मोन 2010 आरो 2015 बेयाव आङो EM हिसाबै माने खामानि मावबोदों दा दिनैसिम बिदिनो आं दंथ'यो आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव BPF नि बिजाथि महरै नोंथाङा गसंबावबाय औ दा जोङो सावरायनि जे नोंथाङा EM जानाय समनि दावगाफुनाय खामानि आरो MCLA समनि खामानि बिनि सायाव नोंथाङा एसे बुंफोरना होदो आं जेब्ला 2005 मायथाइयाव MCLA जायोमोन बे समाव आंनि न'आव हाबनो हानाय माने गारि हाबनो हानाय लामा गैयामोन आरोखि आंनि गामियाव देवसुङा दैमा नै दं आरोखि बोसोरै माने बोसोरफ्रोमबो माने दैबाना फैबाना खुखा जिखिनि लामाजों बानायो बेखौ खुखा लाङो बोसोरै जों मालायनि बेरा सिफाय लामा बानायनानै जों हान्थियोमोन आरोखि थिग बिदिनो आङो MCLA जानाय समाव बिभिन्न आंनि समस्तिनि गामिफ्राव माने गारि हाबामोन आरोखि खुनु जायगायाव गारि हाबामोन आंनि गामियाव हाबामोन आं MCLA जाजेनबा रायजो राजाफ्रा आंनाव फार्स्टआव कालभारसो बिफैयोमोन आरोखि रायजोनि फार्स्ट डिमान्डआ जाबाय कालभारमोन आरोखि बेनिफ्राय दिनैनि दिनाव कालभार बिग्रा मानसि गैला गैला आरो दिनै आङो 500निख्रुइ बांसिन पाका दालां बानायनो हादों आरोखि गिदिर दैमाफ्राव देवसुङा दैमा होननाय दङ आंनि बे गामि सेरजों बोहैनाय बेहाय जोङो नैबे 15 बोसोरनि गेजेराव 12टा 30 मिटार 31 मिटार खरि दालां मोनसे बानायदों आरोखि बिदिनो सुक्लाय दैमायाव जों गंथाम दालां बानायबाय थिग बिदिनो नावबान्दा होननाय दैमा दं बेहाय गंथाम दालां गिदिर बानायबाय बिथिं बरलिया दैमायावबो गिदिर दालां बानायबाय बिथिंजाय BTC जानायनि उनाव दिनै फुथिमारि दैमायाव माने जायखौ जों बरन'दि होनना बुङो बेहाय आंनिल' समस्ति गोलैया बेयाव मोनथाम मोनब्रै समस्ति गोलैयो बे दैमायाव दिनैहाय गंथाम पाका दालां बानायनाय जादों बिदिनो आंनि सुक्लाय सारफाङाव 500निख्रुइ बारा जोङो माने दालां बानायनो हाबाय आरो बिदिनो आबादारिफोरनो आबादथिलियाव दै जौगानायनि थाखाय इरिगेसन प्रजेक्ट माने जों माखासे लाबोनो हादों AIBP माने स्किमनि जरियते आंनि ओनसोलाव माखासे बान्दो बानायदों दा बिनि गेजेरजों जोङो जोंनि आबादारिफोरनो आबादथिलियाव दै जों जौगानो हादों थिग बिदिनो जोंनि सुक्लाय सारफां समस्तियाव जोङो देहा फाहामसालि हिसाबै बिराद माने गाज्रि अबस्थायाव दङमोन आरोखि मोनसेल' जोंनाव माने मिनि PHC दंमोन नावकाटा बेहाय फैयोमोन आरो डक्टरा रेगुलार नङामोन बेहाय खिन्थु दिनै जोङो आंनि सुक्लाय सारफाङाव 30 बेडेड मेडिकेल सुक्लायाव दिनै जोङो गायसननो हादों गोदान आरो बिदिनो बाङालिपारा होननाय जायगायाव मिनि PHC मोनसे गोदान गायसननो हादों थिग बिदिनो थाखानाय नावकाटा मिनि PHC बेखौ जों डेभेलप खालामनो हादों डाबल स्टरि बिल्डिंफोर बानायनो हादों महरिपारायावबो स्टेट डिस्पेन्सारि दंमोन बिदिनो खाथरबारि स्टेट डिस्पेन्सारि दंमोन
दा बेफोर दिनै जौगाखांजोब्बाय आरोखि गासिबो मोजां जाबाय बिदिनो सोलोंथाइ बिथिङावबो जों माखासे जोंनि जायफोर माने स्कुलफोराव माने न'फोर स्कुलनि न'फ्रा जोबोद गाज्रिमोन दिनै जों खामानि मावबोगासिनो आंनि कार्यकालनि आंनि टार्मसनि जोबथा माने जितु इलेक्सननि माने अधिघोषणा जारि जाबाय बे दिनसिम जोङो खामानिखौनो मावबाय थादों आरोखि माखासे खामानि मावबाय नोंथांनि बियाब होनना बुङोब्ला सुक्लाय सेरफाङावनो दं जाहैबाय सासे आरो रायजो सभानि गोहोगोरा एमपि दा बिथांनिबो गोबां स्किमफ्रा बेवहाय मावफुंजादों दा बे हिसाबैहाय नोंथाङानो गासैखौबो मावदों होननानै बुंनो हाया बे एमपिनिबो अबदान दङ आरो एमपि बिशु दैमारिया आगोल समाव एमएलए मोन 2001 मायथाइनि बिसायख'थियाव बिथाङा एमएलए जादोंमोन आरो गोबांथार डेभेलपमेन्ट स्किमखौबो बिथाङा मावदों होननानै मिथिनाय जायो बेराफारसे मोनसे खोथायाबो जाहैबाय जे गुवाहाटीनिफ्राय नोंथांनि गामिसिम सहैनाय लामाया आगोलाव गैयामोनब्लाबो एमएलए जानाय समाव बिथाङा बेखौ मावनानै होदों आरो दिनैनि समाव जेनोखि मटरिबल जादों बिनि कन्ट्रिबिउसनखौ बुंनो थाङोब्ला जों बिशु दैमारिनो होनांगोन दा बे हिसाबैहाय नोंथाङा सासे इएम जा महरै माने बिबान लादोंमोन 2001 मायथाइनि उननिफ्राय आरो दिनैसिम दा इएम जानानै दङ इएम जानानै थानाय समाव नोंथाङा नोंथांनि हालामनि आरो एन्टायार बड'लेण्डनि थाखाय मा मावनो हादों जोङो माखासे आं माने मोनसे समाव भेटेनारि डिपार्टमेन्ट आं नायबोदों सेरिकालचार डिपार्टमेन्ट नायबोदों बिनिफ्राय आं नायबाय हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्ट आरो स्मल कटेज इन्डास्ट्रि एन्ड कमार्स बे मोनब्रै डिपार्टमेन्टखौ आं नायबोदों आं नायबोनाय समाव माने फान्डफ्रा एसे खम जायोमोन आरो भेटेनारि बायदिसिनाव जेरोखोमै सानोब्लाबो जों एसेबां गिदिर स्किम जों मावनो हायाखै मानो होनोबा जोंनिया कटेज इन्डास्ट्रिसो बेनिखायनो फिसा बोरैहाय जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय माने जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआनो जा बिभिन्न एनजिअफोरानो जा बिभिन्न इन्डास्ट्रि जौगाखांनायनि थाखाय जोङो फिसा आइबिएसफोर जों होबोनाय जादों आरोखि फिसा आइबिएस होबोयो बिभिन्न सेक्टराव जों होबोदों साफिसियेन्ट नङा आरोखि दा बे हिसाबै बिदिनो जों खामानि मावबाय थादों हेल्थ सेक्टरावबो दिनै मडेल हस्पिटाल जायफोर एमएलएफोर मोननाय बेफोरखौथ' जों फ्राय माने मावफुंजोब्बाय जों 12टा फार्स्ट फेजआव 12टा माने माबा मोनदोंमोन आरोखि जोङो मडेल हस्पिटाल एमएलएफोरनि बेखौ जोङो आं माने इएम थानाय समावनो जों स्टाफ डक्टर स्टाफ बिनि नार्सआनो जा फिजिअथेरापिस्टआनो जा बा फार्मासिस्टआनो जा बेफोरखौ बा वार्ड बय बेफोरखौ जोङो माने माजोबनो हादों आरो एपइन्टमेन्ट होनो हादों 316टा 2018आवनो जों फिलआप खालामदों आरो बिदिनो दिनै रान जागासिनो दङ मेडिकेलफ्रा आरो बिनिफ्राय बिटिसिनि जिखिनि जौगाखांनायनि फैसा मोनो जोङो थागोन बेजों जोङो माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप जों खालामदों आरोखि दिनै बिटिसि ओनसोलाव मोनसे समाव बिराद गाज्रि हालोदमोन आरोखि डक्टरफोर जिरायनो थाखाय नार्स क्वार्टार बा डक्टर क्वार्टार बिदिनो स्टाफ क्वार्टारफोर बिराद अभाबमोन बेफोरखौ दिनै जों बिटिसिआव नोंथांमोना नायोब्ला गासिबो ओनसोलाव बेरायनानै नायोब्ला बेखौ नुगोन दिनै माने न'फोरखौ बानायजोबनाय जादों आरोखि दा बिदिनो भेटेनारि बिनि गेजेरजों बोरैहाय जोङो माने गाइखेर उत्पादन खालामनो हायो बिनि थाखायबो जों एसे नोजोर होनानै माखासे बिदिनो फार्मफोर माने डेभेलप खालामनो थाखाय जों माने खामानि मावबोदों दा हस्पिटालफोराव गोबां डाक्टारनि आंखालखौ नुनाय जायो नार्स साफिसियेन्ट नार्स गैया दा बे अजदा फैबाय थादों गोबां बेमारिफोरा माने डक्टरखौ थि समाव मोननो हाया बिदि अजद दङ डक्टरनि क्राइसिसआ जोंनि बिटिसिआवल' नङा एन्टायार माने आसामावनो डक्टरनि एसे क्राइसिस दं होमब्लाबो आगोलनि समनिख्रुइ दिनैनि दिनाव फ्राय माने हेल्थ सेन्टारफ्राव डक्टर दङसै हयथ' एसे एनै बबावबा सासे सानै माने बुरजा नांगौब्लाबो सासे सानै दं बेबायदि आरो हयथ'बा बबावबा हयथ' एसे लेप्सबो थानो हागौ खिन्थु होमब्लाबो आगोलनि बिटिसि गैयै समाव बिटिसि जेब्ला जायाखैमोन अब्ला खिन्थु जोंनि बिटिसि ओनसोलाव बिराद गाज्रि हालोदमोन आरोखि खिन्थु बिटिसि मोननायनि उनाव जोंनि हाग्रामा महिलारि बिथांनि जि दैदेननाय जितु सरकार बे सरकारनि गेजेरजों जों
दिनै बे देहा फाहामसालिफोरखौ जोङो माने माखासे दाफिननो हादों आरोखि। आदसा दा नोंथांनि हालामाव सुक्लाय सेरफां बियाबाव गोनां जाबावनाय मा बिथांखि नोंथाङा साननानै लादों? माखासे दं ओरै जेनेबा मोनसे समावथ' नों जाथायथ' प्रब्लेम माने लामा जिहेथु गैखायामोन आं बेखौ दहाय बुंनो बावगारदों। आं जेब्ला एमसिएलए जायो मोनसेबो लामा गैयामोन आरोखि दोंसेबो लामा पाका लामा 1 किल'मिटारबो पाका लामा गैयामोन। दिनै 44टा लामा जों बानायनो हाबाय आरोखि। बेनि मादाव बिस्वजित दैमारि बिथाङा बायदासारनिफ्राय थांनाय लामाफोर, बाङालिपारानिफ्राय देवसुमा थांनाय लामा, बिदिनो नावकाटानिफ्राय ओरै तामुलपुर थांनाय लामा, जाब्रंफारनिफ्राय बेटागाव थांनाय लामा, बेफोर खामानिखौ बिथाङा मावदों। माबादों मोनब्रै लामा बा मोनबा लामा बिथाङा मावदों। जोंनि एमएलए बिथाङा मोननैसो लामा बानायदों। आंबो मथा मथि 38टा पाका लामा आं माने आंनि जुरियते सुक्लाय सेरफां हालामाव दिनैनि दिनाव 44टा लामा दं। 38टा लामा आंनि जुरियते आं बानायनो हादों बे आरोखि। बिदिनो आं दहाय नोंथाङा बुंदों बिस्वजित दैमारि बिथांजों गोरोबलायनानै 2001 निफ्रायनो बिथाङा जेब्ला एमएलए जाजेनो बेनो फार्स्ट जोंनि सुक्लाय सेरफाङाव जौगाखांनायनि फार्स्ट खामानिया बे समनिफ्राय जाबोदों आरोखि। बिनि आगोलाव गैयामोन? बिनि आगोलाव जेबो गैयामोन, जिर'खामोन आरोखि, जिर'मोन। खिन्थु दिनै बिथाङा एमपि, आं माने एमसिएलए बा इएम जाबोनाय, जों ज' ज' गोरोबलायनानै जों खामानि मावदों। गतिके आंनि सुक्लाय सेरफाङाव जोङो माने गेलेगिरिफोरनि थाखाय मोजां मोनसे स्टेडियामबो जों बानायना दोन। सुक्लायाव दिनै 5 कौटि फैसाजों माने एससि फान्डनि बेजों जों स्टेडियाम मोजां मोनसे स्टेडियाम जों बानायदों। थिग बेबायदिनो सुक्लायाव जों पार्क बानायदों। सुक्लायाव मोनसे समाव हाग्रा गोजामोन आरोखि। जों जेब्ला माने दैदेनबोयो फार्स्ट माने बिटिसि मोननायनि बोसोरसे उनावनो जोङो सुक्लायनि हाग्राखौ जोङो दानस्रायजोबो आरोखि। गोदोहाय बे सुक्लायाव मोनसे माने पिडब्लिउडि आइबि दंमोन, माने इरिगेसननि मोनसे सेक्सनेल अफिस दंमोन। बेफोरखौ आर्मि पुलिसफोर आन्दलनाव थाफैगोन होननानै जों माने बेफोरखौ सिफायजोबदोंमोन आरोखि मोनसे समाव सोमावसारनाय समाव। दा बिनिखायनो जोङो बे हाग्रा जाजोब्बायमोन, हाग्रा दुंजोब्बायमोन। बेनिखायनो 2004आव जोंनि एमपि बिथांनि दैदेननायावनो जोङो माने सुक्लायनि हाग्राखौ जोङो दानस्रायजोबो आरोखि। दानस्रांजोबनानै रिकनस्ट्राक्सन डे होननानै जों बे माने मोनसे प्रग्राम लायो आरो बे प्रग्रामाव जोंनि हाग्रामा महिलारि बिथांखौ जों लिंना लाङो आरो बिथां बिस्वजित दैमारि बिथांनि दैदेननायाव जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे स्टेचु आरो बिएलटिनि माने फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि सम्राट नार्जारि माने हरखाब नार्जारि बिथांनि स्टेचु जों सुक्लायाव मोनसे जोहोलावफुरि पार्क हिसाबै बानायनो हादों आरोखि। बिनिफ्राय सुक्लाया दिनै माने एसे नायथावना जाबाय आरोखि। बे दिनै 30 बेडेड मेडिकेल जाबाय, पार्क गंसे बानायनो हाबाय। बे माने बिबेकानन्द केन्द्र माने बिद्यालय बे स्थापन जाबाय। बेयाव माने ITI कलेज जोङो माने माबादों, बेखौ जों रान खालामनो हायाखै। नैबे इलेक्सन जोबनाय लोगो लोगो जों रान खालामगोन स्किल डेभेलपमेन्टनि जरियते। जोंनि ओनसोलाव थानाय जे माने आनएमप्लय बिराद समस्या दङ जोंनाव थांना थानायनि। गतिके बयनोबो साख्रि होनो हाया। गतिके इडुकेटेड जायफोर सुबुं बयबो साख्रि मोनाखै। आखाइनि खामानिजों जाहाथे बिथांमोना खामानिजों जरियत जानो हायो, बिनि थाखायनो जोङो बेहाय ITI कलेजखौ स्किल डेभेलपमेन्टनि जरियते जों सालायनो नागिरदों। बिनि गासिबो रायलायनाय माने जाखाजोब्बाय। इलेक्सन जोबनाय लोगो लोगो जों बेखौ रान खालामगोन। बेयाव जों माने बिउटिसियान, टेइलारिं, बेनिफ्राय जों सानदों मा ड्राइभिं, बिदिनो माखासे ट्रेडफोर जों मोनथाम ट्रेडसो माने इनकाम जेनेरेसननि थाखाय जों बेफोरखौ मावनो नागिरदों। बे जोंनि पलिसि आरोखि। दा आं सानो बेफोर माबाखौ जुदि जों खालामनो हायोबा जोंनि जे बे सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोना थांना थानायनि थाखाय माने आखाइनि खामानिखौ रोंगोन होननानै जों सानो। टुरिजम सेक्टराव दिनै बगामाथि दं। बे जोंनि एमपि बिथांनिबो अनेक माने बेवहाय हेफाजाब दं। मानो होनना बुङोब्ला दिनै बेयाव बुद्धिस्टनि मोनसे स्टेचु बानायदों।
हाजो गाखोनो थाखाय स्टेयार बानायदों बाथौ थानसालि बेफोर बानायदों पार्किं बानायदों एमपि बिथां बानायजोबदों आं ओमफ्राय 2006-07 जों फार्स्ट माने बगामाथि पिकनिक स्पट हिसाबै जों फोसावदोंमोन आरो बे समाव आङो मुम्बाइनिफ्राय गंथाम राफ्टिं बेयाव जिहेतु पुथिमारि दैमा दं राफ्टिं माने व्हाइट वाटार बोर्ड बेयाव माखासे मोजां रिपिट दं गंथाम माने राफ्टिं लानानै बे बगामाथि इक' टुरिज्म ससाइटि होननाय दं बिथांमोननो आं गथायना होदोंमोन बिनिफ्रायनो जोङो माने मिडियानि जरियते गासिबो फोसावजोबनायनि उनाव दिनै बगामाथिया आसामनि गेजेराव देरसिन पिकनिक स्पट बा टुरिस्ट स्पट जानानै दं आरोखि दिनै नभेम्बरनिफ्राय लानानै फेब्रुवारिसिम पिकनिक जानो थाङो बेयाव फालो फालो सानसेयाव 30,000 40,000 मानसि बेयाव गेदारिं जायो आरोखि थांनाय बोसोराव जोङो जायगा होनो हायाखै जायगा होनो हायाखै गारिफ्रा हाबनो हायाखिसै ओरैबायदि गेदेर माबायावबो माने 700सो गारिया बाहेरायाव थानो गोनां जादों 1800 गरेस्वरनिफ्राय थांनाय लामाजों 1800 माने बेयाव गिदिर आरो फिसा गारि सोनो हादों 700 बाहेरायाव थादों आरो एभरिडे दङ एभरिडे माने फार्स्ट उइक माने डिसेम्बरनिफ्राय लानानै जानुवारि फार्स्ट उइकसिम बेबायदि भिर जायो आरो ओमफ्राय मथा मथि 600 700 800 बिदिया माने एभारेज माने देर माससो बेबायदि एभारेज जाबाय थायो सोलोंथाइ बिथिङाव माबायदि सोलोंथाइ बिथिङाव जोंनि ओनसोलाव माने मोनसे समाव स्कुलनि जेफोर न'फोर बिराद गाज्रिथारमोन आरो बे समाव रिजाल्टफ्राबो एसेबां थिग नङामोन गोदोहाय खिन्थु दा सोलोंथाइ बिथिङाव आवगायबोगासिनो दङ जोंनाव मोनसे कलेज जुनियर कलेज बा डिग्री कलेजनि बहुत माने गोनांथि जानानै दं बेखौ जों एरेन्ज खालामनो हायाखै आरोखि दिनै जोंनि एरियाना गासिबो गरेस्वर कलेजाव फैयो अबेबा ओरैजाय टंला कलेजाव फरायहैयो रङिया कलेजाव फरायो बा गुवाहाटीफ्राव फरायहैयो बिदिनो आंनि समस्थियाव गंसे डिग्री कलेजनि माने जोबोद गोनांथि जानानै दं आरोखि दा बेखौ नोंथाङा फसंनो सानदों बेखौ जों रायज्लायगासिनो दङ एमपि बिथाङाबो रायज्लायबाय थादों जों बेखौ सावरायगासिनो दङ थारमाने नोंथांनि गोदान बिथांखि एबा फैगौ बिसायख'थियाव नोंथांनि कमिटमेन्ट बे जागोन गंसे कलेज गायसननाय दैनि समस्या जोंनाव माने साहा ओनसोलाव एसे दं जों मावगासिनो दङ जोङो बरिं सिस्टेमजों देग्लायबो 6था हाजो ओनसोलाव हाजो सेर माने 3 किल'मिटारसो एरियायाव माने बेयाव बिराद हाइ नालाय गोजौ भुटाननि सेरफां जाहैबाय बेखिनियाव एसे लोंनाय दैनि एसे उसुबिदा दं दाबो एसे दं खिन्थु जों बानायबाय देग्लाय जों 6था जों बानायदों आरोखि पाब्लिक हेल्थनि मोब्लिब कभार जाजोब्बाय आरो गोरिबाबोथ' बुंनो थाङोब्ला दिनैनि दिनाव गोरिबा अनेक खमायबाय मानो होनना बुङोब्ला लामा सामा बानायनायनि उनाव गावबा गाव बिजनेस खालामनो हाबाय जायफोर आबादारिफोर बिदिनो सोरबा थालिर गायो सोरबा बायदिसिना मैगं थाइगंनि आबाद मावो बेफोरखौ फाननो हानायनि बाजारनिबो जोंनाव अभाब गैया मार्केटआ जोंनाव प्रत्येक माने सानफ्रोमबो माने बाजार दं आरोखि रबिबार दैलि माने रबिबार समबार मंगलबार बे हिसाबै आंनि समस्थियाव जेसेबां बार दं एसेबां बाजार दं आरोखि नोंथांनि हालामा सुक्ला सेरफां बियाबा भुटान हाजोजों नांजाबनाय हालाम बे हिसाबै रिमट होननानै नोंथांनि गामि माने एलेकाखौ बुंनाय जायो आरो बेवहायनो थिउरियाफोरनि एबा सोमावसारारिफोरनि प्रभाबा बिरादथार दंमोन आरो बेवहाय गोबांथार एनडिपिनि केदारफोर लोगोसेनो नोंथांमोननि बिएलटिनि केदारफोरनि गेजेराव सौग्रावलायनाया जाबाय थायोमोन आरो दिनैसिमबो बे जेंनाखौ जोब्बाय होननानै बुंनो हाया जुदिअबा थांनाय 27 जानुवारि खालि माने एनडिपि सरकार आरो एबसुनि गेजेराव मोनसे सुक्ति जाबाय बिटिआर सुक्ति अब्लाबो गोबांथार एनडिपि सायना जायाखै होनना बुंनो नागिरो गोबांसाया बे जाबाय बैफोरनि थाखाय मा मेजार दङ जोंनि ओनसोलाव बिदि गैला खिन्थु दिनै आरो जोंनि ओनसोलाव हाग्रा हिसाबैबो बर्डारसिम हाग्रा फ्राय गैला साफा जाबाय आरो गोदो जेसे आंनि सुक्ला सेरफां ओनसोला गासिबो हाग्रामोन मोनसे समाव दिनै हाग्रा गैला जों सब जायगायाव कभार खालामनो हानाय फाखा लामायानो कभार जाजोब्बाय दा बेयाव थिउरिया थानो हानायनि माबाबो गैला जायगा गैला आरोखि मोनसे समाव गारि खारामोन दालां गैयामोन बिनि थाखाय थिउरियाफोर थानो हानाय मोनसे जायगामोन आरोखि भुटानावथ' गासिबो आलफायानो जा
एनडिपिआनो जा बिथांमोननि केम्प दंमोन बे समाव थायोमोन दा गैलिया दा दिनै बिथांमोना दिनै सुक्तियाव फैबाय जे पिस एकर्ड खालामबाय बिनि उनाव जोंनि ओनसोलाव गैला आं सानो हयथ' इयुनावबो जाहैनाय नंला थांनाय 27 जानुवारि खालि बिटिआर सुक्ति जादोंमोन एनडिपि रन्जन दैमारि एनडिपिपि गबिन्द भुषन दैदेननाय धीरेन बर दैदेननाय एनडिपिपि सावरायग्रानि एनडिपि एबसु एबिपिनि गेजेरावहाय सरकारा नाथाय गोबांसा दाबो जेलाव एनडिपिनि सोद्रोमाफोर दङ बे हाइनेस नन हाइनेसनि केसखौहाय बेहाय माफ खालामनाय जायाखै सुक्तियाव दा नोंथांनि हालामनिफ्रायबो जेराव एनडिपिनि दैदेनगिरि दं होननानै मिथिनो मोननाय जादों दा बेनि मेजरखौ नोंथाङा मा लानो नागिरदों दं बिथांमोननि न'खरनि मानसिफ्राबो फेमिलिफ्रा जोंनाव फैयो एखनबा हेल्प बिनोबो फैयो जिखिनि हायो एसे एनै होनाय जायो जों सानो बिटिसि इलेक्सन जाखांनायनि उनाव सरकार जायोब्ला जिहेतु बिथांमोना दिनै पिस एकर्ड खालामबाय बिथांमोना पिस एकर्ड खालामबाय जेब्ला बिएलटिआ एकर्ड खालामदोंमोन एकर्ड खालामखांनायनि उनाव जेरै बिएलटिनि केसफ्रा जोबै दिनै जोबहैबाय थिग बेबायदिनो बिथांमोननि जिफोर केसफोर दं बेफोर केसफोरखौबो सिफायनांगौ दा बेनिखायनो जायफोर सरकार फैगोन बिथांमोनाबो इनिसियेटिभ लानांगौ गतिके हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंगासिनो दङ बिथांमोननि जेफोर केस बेखौ उइथड्र खालामनांगौ होननानै बिथांखौ डिसमिस खालामनांगौ होननानै बिथाङा बुंगासिनो दं आंबो बे बिथिङावनो दं बिएलटि आरो सरकारनि गेजेराव जोंनि सुक्ति जादोंमोन बे सुक्तियाव माने जायनोखि बिएलटिनि केडारफोरा केसाव दङमोन बिथांमोननि थाखाय माने कनसिडारेसना सावरायनाय जादोंमोन सुक्तियाव दंमोन नाथाय दाखालि जानानै थांनाय बिटिआर सुक्तियाव हाइनेस नन हाइनेसनि बाथ्राखौ बुंनानैहाय नन हाइनेसनि गोग्लैनाय दायनिगिरिफोरखौ रेहाय होनाय जानाय नङा बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो बिएलटिनि सुक्तिनि समावहाय खुनु मोनसे केसनि थाखाय भार्डिक्ट होनाय जायाखैमोन कर्टआव नाथाय बे खेबनि सुक्तिनि बेलायावहाय बे मोनसे खोथाखौ जों नोजोर होनांगौ जादों जे एनडिपिनि 30 अक्ट'बर 2008 इंसननि जेनाखि माने बमा होनाय केस बेयो माने भार्डिक्ट जादों सिबिआइ आदालताव आरो बे सिबिआइ आदालतनि राय मथेनो दिनैसिम एनडिपिनि केडारफोरा जेराव दं आरो सानै एनडिपि केडारखौ फासिनिबो अर्डार होनाय दङ दा बे हिसाबैहाय बे बिएलटिनि सुक्तिजों आरो एनडिपिनि जेनाखि बिटिआर सुक्ति बेजों डिफारेन्ट दङ बे क्रिमिनेल केसनि बेलायावहाय दा माब्रैहाय जोङो आसा खालामनो हायो जे बे जोबनानै थानाय जेनाखि एनडिपि लिडारफोर आरो फासिनि अर्डार होजानाय एनडिपि केडारफोर बिसोर बोरै बारग'गोन जे सुक्ति जानाय एसे हाखा दावराव जादों आरोखि जे सुक्ति खालामबाय बेवहाय रन्जन दैमारि बिथांखौ डाइरेक्ट जेलनिफ्राय लांनानै दिल्ली लांबाय सावरायग्रा बिथांमोननि ग्रुपखौबो डाइरेक्ट हाग्रानिफ्राय फैनानै लांबाय दा बेनिखायनो जिथु सुक्ति जादों बे सुक्तिखौ हयथ' एसे मोजाङै स्टाडि खालामनो मोनोमोनब्ला हयथ' बेफोरबायदि जाहैनाय नङामोन दाबो जेबो आं साना जिहेतु पिस एकर्ड होनना बुंदों एकर्डनि मिनिङानो थानाय नङा पिस एकर्ड जिहेतु खालामदों दा पिस एकर्डखौ लाखिनांगौब्ला बिथांमोननि केसखौ उइथड्र खालामथारनांगोन बिनि थाखायनो आं सानो हयथ' सरकारजोंबो जोङो एसे नांबाय थानांगोन ज'यै नांबाय थानांगोन अब्ला मोनसे समाव हयथ' माने फोजोबलांगोन बेनिखायनो जाय सरकाराव थागोन बे बिटिसि सरकार जाय सालायगोन बे सरकारानो बेनि थाखाय माने एसे बेबस्था लानांगोन आरोखि बोरैहाय बिथांमोननि केसखौ फोजोबनो हायो सरकारजों रायलायनांगोन सरकारजों जेब्ला थाबाय थागोन स्टेट गभर्नमेन्टजोंबो जों सरकाराव जुदि एलायन्सआव थाबाय थानो हायोब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जों जुदि प्रेसार होबाय थायोबा अब्ला जोङो बिथांमोननि जे केस बे केसखौ उइथड्र खालामनो हागोन होननानै आं सानो आरोखि दा जों फैनि बिसायख'थिनि बागै बिसायख'थिया थांनाय 4 एप्रिलखौ जानो गोनांमोन 8 एप्रिल खालि रिजाल्टनि बाथ्रामोन जोङो 9 एप्रिल खालिनो गोदान सरकार मोनगोननि मिजिं लादोंमोन दिनदानानै दङ कर'ना भाइरासनि थाखाय भारतआव लकडाउन फोसावदों आरो बे लकडाउनाव फैगौ 3 मेसिम जागोन फैगौ 27 एप्रिल खालि बिटिसि सरकारा बायगोन बे बेलायावहाय मा अबस्थायाव नोंथांमोननि सरकारा दिनै सारा बुहुमनां जितु कर'ना भाइरासखौ लानानै आतंक सोलिगासिनो दङ
थांनाय 4 एप्रिलाव जानायमोनब्ला जोंनि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो 4 एप्रिलाव जुदि इलेक्सन जानायमोनब्ला हाग्रामा महिलानि दैदेननाय जिथु बिपिएफ हान्जा बे बिपिएफ हान्जाया दिनै सरकार दासिगौमोन आरोखि बे सैथो 100% सैथो गतिके दाबो कर'ना भाइरास बिनि जे माने बेराम बे जुदि जोबोबा जोबनायनि उनाव जेब्ला इलेक्सन जागोन बे इलेक्सनाव हाग्रामा महिलानि दैदेननायावनो जोङो बिटिसि सरकारखौ 4थि खेबनि थाखाय जोङो बेवहाय जोङो दाफिनगोन आरो थांनाय जे 15 बोसोर जोङो बिपिएफ हान्जाया सरकार सालायबाय बे सरकार सालायनाय समाव जिखिनि जोङो जौगानायनि खामानि जोंनि बिटिसि ओनसोलाव जिउ खांनाय बिभिन्न हारि माहारि बिभिन्न धोरोमनि मानसिफोरखौ माने जौगाखांनायनि थाखाय दिनै बिपिएफ हान्जानि सरकारनि गेजेरजों दिनै जे खामानि मावदों लामानि माने मा होनो इदो कमिउनिकेसन बा एडुकेसन हेल्थ सेक्टराव बा एग्रिकालचार सेक्टराव बिभिन्न बिथिङाव दिनै जिखिनि जौगानायनि खामानि जों मावबाय बे जौगानायनि खामानि मावनायनि थाखाय दिनै जोंनो बिटिसि ओनसोलनि गासिबो रायजो राजाया बिपिएफ हान्जानो भट होगोन आरो जों देरहालांगोन आरो जे आद्रा थाबोनाय खामानि बेखौ जोङो मावलांनो थाखाय जों नाजागोन सरकार बिपिएफनि जागोन ने जागोन मानो जाया जानो 100% आं मोनसे आर्गुमेन्ट लाबोनो नागिरदों जे बिटिआर सुक्तिखौ दहाय होनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलआ गामि गामि हाबनानै बुंगासिनो दङ जे बिटिआर सुक्तिखौ आखु पालन खालामनो थाखाय बा मोनफुंनो थाखाय गोदान सरकार नांगौ गुस्लायनो नांगौ आरो इउपिपिएलनो सरकार दानो होनांगौ रायजो राजाया गुरलाब गुरथाब फैदों मदद खालामनो थाखाय इउपिपिएलनो बिथांमोना जेसेबां सापर्ट मोनदों जों बांसिन मोनदों दिनैनि दिनाव बर' रायजोनि जिखिनि सापर्ट जोंसो बारा मोनदों माथो आं दस्रानिखौ मिथिया खिन्थु आंनि ओनसोलावथ' ओरैबायदि माने जोंनि खाथि खाला जेसेबां बर' रायजोफोरा दं फालो फालो जेराव जों मोनाखैमोन थांनाय एमपि इलेक्सनावबो जोंनि बेरेखायै जायफोर माने दानि जोंजों दिनै बिसावरायग्रा ग्रुप बिथांमोना जोंजों गैयामोन धीरेन बर' बिथांनि ग्रुपआबो जोंजों गैयामोन रन्जन दैमारि बिथांनि ग्रुपआबो जोंजों गैयामोन बिथांमोना पिसिडिआरनो भट होदोंमोन आरो मोनसे समाव प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिब्लाबो बिथाङा राजनितिसो खालामबोबाय थाखादों बिथाङा बर' जाथिखौ थगायनानै गाव माने राजखान्थिसो खालामबोबाय थाखादोंमोन आरोखि गतिके खुनु गोदान बाथ्रा नङा दिनै प्रमद बर' बिथाङा एबसुनि आफादगिरिनिफ्राय माने रिजाइन होनानै माने रिटायार लानानै दिनै बिथाङा इउपिपिएलनि माने प्रेसिडेन्ट जादों बिथांनि जिखिनि मावनाय बे मावनायखौ दिनै गासिबो बर' रायजोफ्रा मिथिगौ आरो बिथाङाथ' मोनसे समाव बुंदोंमोन जे समाव सोमावसारबाय थादोंमोन बिथाङा बुंदोंमोन कुनु दिन बिटिसिनि गादि माने सेनो थाखाय बिटिसिनि चिफ डेपुटि चिफ इएम एमसिएलए एमएलए एमपि जानो थाखाय सोमावसाराखैमोन जेब्लासिम आलादा रायजो बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन होनना बुंदोंमोन बिथाङा खिन्थु दिनै बिथाङा मानो दिनै बे खोथाखौ गाव बुंनाय खोथाखौ बिथाङा गोसोआव गैया नामा बिथाङा गैयाब्लाबो सारा बर' रायजोआ गोसोआव दं बिनि थाखायनो प्रमद बर' बिथांखौ फोथायखेबस'नानै दिनै बर' माहारिया सानदों बेनिखायनो बर'नि भटआ दिनै जोंजों बारा दं मुस्लिमनि भटआबो दिनै जोंनि गेजेराव अनेक बारायदों मुस्लिमनि भटआ मोनसे समाव मुस्लिमनि भटखौ जों खम मोनदोंमोन एबा मुस्लिमनि भटआ जोंजों बारायदों आरो बिभिन्न जाथि धर्मावलम्बीनि जिखिनि माने दिनै भटफोर जों लोब लोबसो मोनदों आरोखि आंथ' खनथाम इलेक्सन गेलेबाय खनथाम इलेक्सन गेलेनायाव बिदि आङो लोब लोब मानसि मोनाखैमोन आरो देग्लायनि जिखिनि धौ बे धौआ बारा जादों आरोखि नोंथांनि बेयाव थानाय इउपिपिएलनि बिजाथिया जेब्ला नमिनेसन पेपार होनो थाङो तामुलपुराव होमब्लाबो लोब लोब सुबुंनि बानामोन एखे दिनावनो जोङो सेम दे इउपिपिएलनि माने केन्डिडेटआ नमिनेसन हैदों आरो आंबो हैदों बेहायथ' बिथांमोननि मानसि नुवाखै आंनिसो मानसि बेहाय थांनायफ्रा लोब लोब दा बिथाङाथ' दाबि खालामदों आंनि मानसि देखाय भिजुवेल देखायबानोथ' जागोन ना भिजुवेल देखाय भिडिअ दं आंनियाथ' दं आं नोंथांमोन दाबो देखायनो हायो बिथांमोननियाथ' ओरै खर' गंग्लाय गंग्लायसो थांदों माथो मानसिया जों मोखांखौ नायनो हायाखै जोंनि रायजो राजानि मानसियानोथ' गैया
आरो बिथाङा प्रमद बर'आ बिथाङा थांनानै बेहाय माने पाब्लिक मिटिं खालामहैदों आरो जोंबो जोंनि एमपि बिथां बिस्वजित दैमारिखौ लानानै प्रबिन बर' बिथांखौ लानानै आङो पाब्लिक मिटिं खालामदों बिनि गेदारिंखौ नाय भिजुवेल नाय बिथांमोननि आंनाव दं नोंथांमोननो हरनो हायो आं बेसेबां मानसि जादों नोंथाङा 15 बोसोर माने खुंथायाव दङ आरो एमसि जानानै दंमोन नालाय नोंथाङा रायजो राजाखौ बुथुमनायाव गोरलै जादों मानसिफोरनो माने हाजिरा होयै लाबोदों होननानै अजद लाबोदों बे बिथांमोननि खुगाजों बुंनायसो बिथांमोनाथ' बुंदों नावकाटायाव थांनानै बिथांमोना 17 बोसोराव बिपिएफ हान्जाया जौगानायनि खामानि लाबोआखै होनना बुंदों बेथ' बे माने नंखाय बुंनायसो जाहैबाय मानो होनना बुङोब्ला 17 बोसोर सिगाङाव आंनि ओनसोलाव माने 1 किल'मिटारबो लामा पाका गैयामोन दालां गंबाबो दालां पाका माने दालां गंबाबो गैयामोन दा 500निख्रुइ बारा दालां जाबाय दिनै जों स्कुल न'फ्रा बिल्डिं जाजोब्बाय दिनै गोदानै जों गंनै माने मेडिकेल जों बेहाय बानायनो हाबाय दिनै जों सुख्लायाव स्पर्ट्स माने मा होनो बे स्पर्ट्स गेलारि स्टेडियाम दिनै जों बानायनो हाबाय दिनै जों पार्क बानायबाय दिनै जोङो बान्दो गिदिर गिदिर बान्दो EIBP आसुनि जरियते दिनै जों जाब्रा दं माला दं बगामाथि दैमा बरनदि दैमा मिलनपुर बान्दो बोरमाबुरि बान्दो बन्दा बान्दो लान्था बान्दो बेनिफ्राय ओरै माने मार नदि बान्दो ओरैहाय माने भालुकमारि बान्दो 10टा EIBP माने आसुनिनि जरियते दिनै जोङो रायजोफोरनो आबादथिलियाव माने माने दै राननो थाखाय दिनै जों बान्दो गिदिर गिदिर बानायदों जि स्किमफ्रा बयनिफ्राय खमानो 4 कौटि आरो बांसिना जाहैबाय 25 कौटिसिम आंनि ओनसोलाव बिदि जे बान्दो स्किम आरो बे गिदिर गिदिर बान्दोनि गेजेरजों जोङो मोनसे बान्दोनि गेजेरजों नामासो नों बगामाथि बान्दोनि आन्दाराव 20टा गाहाम जोङो माने एग्रिकालसार एग्रिल बान्द जों बानायदों फ्ल' इरिगेसन सिस्टेम जों बानायनो हादों थिग बेनो सुख्लाय जितु इरिगेसन बे 1978 आवनो अपेनिं खालामदोंमोन गलाब बरबरुवा आसामनि चिफ मिनिस्टार बे बायफ्लेनानै थांबायमोन आरोखि जेब्ला BTC जाबाय BTC जानायनि उनाव जोङो BTC माने सुक्तिजोंनो लोगोसे जोङो 8 crore थाखा माने जों मोननो हादोंमोन बेजों जों गोदान सुइस गेट 8टा सुइस गेट जों गोदान बानायदों आरो बिनि उनाव नाबार्डनिफ्राय जोङो 22 कौटि मोननानै गासैबो केनेल बानायफिनजोबनानै दिनै जोङो आबादारिफोरनो दै राननो हादों दा बे माइ गायगासिनो दङ आबादारिया दै मोनगासिनो दङ दिनै स्कुलनि बिल्डिंफ्रा गासिबो जागासिनो जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा मोजां स्कुल न' सिङाव थानानै दिनै शिक्षा लानो हादों जों मोनसे समाव डक्टर गैयामोन दिनै जों मेडिकेल गोदान डक्टरनियाव एभेलेबल जाबाय मोनसे समाव दालां गैयामोन आंनि समस्थियाव डिलिभारिफोर माने हिन्जावफ्रा डिलिभारि जेब्ला दैबाना जायो बे समाव माने थेलाबोथ' लांनो हाखाया बाननानैसो माने पेसेन्टखौ लाना फैयोमोन दैया बारा बानाया रानाबा दै सेरावनो डिलिभारि पेसेन्टआ थैयोमोन बेबायदि अबस्था जोंनि माबायाव एरियायाव दंमोन दा बे समाव प्रमद बर' बिथाङा जौगानाय लाबोआखै होनना बुङोब्ला बेथ' नंखाय बुंनाय जादों नोंथाङा इसिबां माने दावगानाय खामानि मावदों बुंनाय हिसाबैहाय नोंथाङा माने आनकन्टेस्ट देरहाबोनांगौमोन आनकन्टेस्ट नों बे सम्भबानो नङा सम्भब नङा मानसिफ्रा नों दा बिर'धि थानायाबो सिखार जायो जों जे उन्नयननि खामानि मावदों बे सिखार जायो खिन्थु नों राजनितिसो जाहैबाय नालाय राजनितिसो जाहैबाय फार्स्टआवथ' आङो खामानि मावाखैमोन नै दस्रायाथ' बुङो बारा गोलाव माने सरकार सालायोबा दैदेनोबा एन्टि इनकामबेन्सिया बारा जायो होनना बुङो खिन्थु आंनियाव एन्टि इनकामबेन्सिया खमसो जानानै दं दिनै आं रेकर्ड ब्रेक खालामगोन थांनाय मोनथाम इलेक्सनाव जेसेखि आं माने भट मोननानै देरहादोंमोन बेखौ आं क्रस खालामोन देग्लाय ना मोनसे अजद दङ जे नोंथाङा एन्टि इनकामबेन्सि गैया होननानै गावखौ बुंना लाबाबो जानाय नङा मानो होनबा नोंथांखौ माने EM बिबाननिफ्राय हाग्रा महिलारि बिथाङा बोख्लायना दोनदों बे जाहैबाय मोनसे बेखौ आं बुंनांगोन बे मोनसे जिथु भाइरेल जाबाय मोनसे मेडिया भाइरेल जादों बिनि थाखाय आं दिनै गुवाहाटि सेसन कर्टआव आं केस होदों बिनि सैथोथाया जेब्ला बिनि भार्डिक्ट फैगोन अब्ला रायजोफ्रा बुजिगोन
थारमाने भाइरेल जादों माने बे ससियेल मिडियायाव प्रतिबिम्ब लाइभ होननाय मोनसे चेनेला मोनसे भाइरेल खालामदों आंनि माने एडिटेड फट' होनानै माने जिथु माने मा खालामदों दा बिनि एगेन्स्टआव आङो प्रतिबिम्ब लाइभ चेनेल माने पर्टेल माने लाइभ चेनेल बिनि एगेन्स्टआव आङो बिनि चिफ एडिटर तौफिकुद्दिन आहमेद आरो माने एडिटर बलिन्डेका कलिता बिथांनि एगेन्स्टआव आङो सेसन कर्टआव केस होनाय दं बिनि भार्डिकआ फैब्लासो बुजिगोन बिनि बे प्रतिदिनाव जिथुनाखि बड' भिजुवेल होनाय जादोंमोन जे गुबुन आइजोजों नोंथाङा मोनसे माने देहायारि सोमोन्दो दं बेयो नंखाय बेथ' आं बेखौथ' बुंबाय थादों बेखौनो आं बुंदों आं केस होदों दिनैनि जुगाव नोंथांनि मोखां होनानैबो सेम फट' एड खालामनो हायो बिनि जायफोर माने भार्डिक फैगोन केसनि अब्ला बुजिगोन रायजोफ्रा ना बे खोथाखौ जुदि क्लियार जादोंब्ला हाग्रा महिला नोंथांनो EMखौ होफिननांगौमोन दा बे सामने आं माखौथो बुंखो आं मा खोथाखौ बुंदों आं बेनिखायनो आं केस होदों केसनि भार्डिकआ दिनैसिम फैयाखै केसनि भार्डिकआ जेब्ला फैगोन अब्ला बुजिगोन बयबो अब्ला बुजिगोन आरोखि आच्छा आरो बे माबाखौ लानानै केसखौ लानानै आंनि समस्थियाव खुनु माबा गैया आरोखि बोराबनाय गैया आंनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं BPF हान्जानि जेसेबां दैदेनगिरि दं गासिबो आंजोंनो दंजोबो गासिबो आंजों सुंथानानै दं आरोखि सासेबो दोरोदाखै बारायदोंसो होनबाय आं बेखौ बारायदोंसो आंनाव दा नोंथाङा बिसायख'थियाव देरहागोन ना रोखा देरहायाब्ला रोखाथार देरहायैनि खोथायानो गैया नोंथांनि बियाबाव गोबांथार बिजाथि गसंफादों कन्टेस्ट खालामदों EPPनि दं BJPनि दं गण सुरक्षा पार्टिनिबो दं इन्डिपेन्डेन्ट सासे दं मोजांसो दा जेसेबां बुरजा केन्डिडेट जायो एसेबां मोजांसो ना एफाबां बुरजा केन्डिडेटफ्रा नोंथांनि फारसे गाज्रि मोननाय थानायखायसो गसंदों आरो बिथांमोनजों सापर्टार दङ नों केन्डिडेटआथ' नोङो एखनब्ला नों 500 भट मोना थांनाय बाराव BJPआ 900 भट मोनदों बिनि सिगाङाव सासे टंकेश्वर बर' होननाय दंमोन 500 भट मोनाखै मार्जिनखौसो नायनांगोन ना नोंथाङा बेसेबां भटनि डिफारेन्स देरहागोन एबार आङो 8000 मार्जिनाव देरहागोन 8000 बांसिन मोननानै देरहागोन आं एबार सोरखौ नोंथाङा सेकेन्ड पजिशन गण सुरक्षा पार्टि EPPL थार्डआव BJPआ फर्थआव EPPL फार्स्ट थैत जोंनि माबायानो सोलायजोबनांगोन बे दुनिया सोलायनांगोन EPPLआ सरकार दानो थांगासिनो दङ बेनिफ्राय बिथांमोननो थोजासे MCLA गैया नांबावगौ जादों नोंथांखौ हांख्रायबाय नोंथाङाथ' बाहागो लानांगौ जों BPFआनो सरकार दाखागोन बा मालाय नोंथाङा EM मोनगोन EPPLआव थाङा खारन नोंथांनो EM होआखै BTCआव थाया हाग्रामा महिलानि दैदेननायावनो BTCनि सरकार जागोन आरो जों हाग्रामा महिलानि दैदेननाय सरकारावनो आं EM जागोन हाग्रामा महिलारि सारा अनोब्ला खाथां EM जाखांनायनि उनावहाय नोंथांनि गुबै हाबाया मा जागोन आंनि गुबै हाबाया जे थाबोनाय आद्रा खामानि दासिमबो लामा बानायनाय दंबावो बान्दो बानायनाय दंबावो स्कुल न' बानायनाय दंबावो दाबो बान्दो बानायनो दंबावो माने जायफोर माने इयुथफोर बिथांमोनखौ खामानिजों बोरै जरित खालामनांगोन आं दहायबो बुंदों आं जरित खालामनांगोन माखासे गोदान माने जों स्किम लाबोनांगोन आरोबाव जोङो जेनेबा कल्ड स्टरेजनि एसे जोंनो गोनांथि दं आरो इलेक्ट्रिसिटिनि जोंनो माने मोनसे साबस्टेसन जों नांगोन जों अलरेडि बेखौ माबाबायबो सेंसनबो जादों बेखौ गायसनसिगोन थिग बेबायदिनो जों कलेज जाहाथे जुनियर कलेजानो जा बा डिग्री कलेज जोंनो नांगौ बेखौ जों ओनसोलनि गोरों गोरा रायजोफोरजों रायलायनानै बोरै जाहाथे जों गंसे डिग्री कलेजफोर बानायनो हायो बेफोरखौ जों नाजागोन टुरिज्म बिथिङाव दा जेरै जादों बेखौ जों आरो डेभेलप खालामबावनानै सानफ्रोमबो जाहाथे टुरिस्ट थाङो जा फरेनार्सफोर बै टुरिस्ट जायफोर फैयो बिदिनो गिदिर गिदिर हटेलफोरजों टाइप खालामनानै बोरै जों बगामाथिसिम लांनो हायो बेफोरखौ जोङो माने एसे गोसो होनानै खामानि मावबावगोन आरो बिदिनो माखासे मिटिं सिटिं खुंनो थाखाय
कमिउनिटि हल जों माखासे बानायबाय आरो बिभिन्न सेन्टार जायगायाव कमिउनिटि हलफोर बानायनो दंबावो क्लाब न'फोर कालसारेल बिथिङाव एसे जौगाखांनायनि एसे लाबोनो दंबावो स्पर्ट्स माने बिथिङाव एसे जौगानाय लाबोनो थाखाय बोरैहाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ माने मोजां रोखोमनि गेलेगिरि जाहाथे जों खालामनो हायो मोजां माने मोसानो रोंनाय बा देंखो बोनो हानाय बेफोर आंनि माने सुक्लाय सेरफाङाव बे बिथिङाव एसे दुरबल जानानै दं स्पर्ट्स कालसाराव एसे दुरबल जानानै दं गतिके बे बिथिंखौ बोरैहाय जों जौगाखांनो हायो आरो सोलोंथाइ बिथिंखौ जाहाथे आरोबाव मोजां जाहाथे जों गथ' जाहाथे सोरजिनो हायो बिनि थाखाय जोंनि गारजेनफोरखौ लानानै जाहाथे जों मोनसे बिथांमोनखौ एसे हेफाजाब होयै दासिमबो जों होगासिनो दङ गारजेनफोरनो बिथांमोना माब्लाबा एडमिसननि थाखाय फैसा गैया गरिब न'खरनि बिथांमोननो जों एडमिसन होनो थाखाय जों फैसा हरो लेखा बायनो थाखाय एखनबा फैसा हरो बिदिनो बिभिन्न बिथिङाव जों माने दिनै हेफाजाब खालामगासिनो दङ आरो बेबायदिनो जोंनि ओनसोलाव जाहाथे मोजां मानसि जों सोरजिनो हायो बे बिथिंखौ जों नायगासिनो दं नोंथाङा गोजोननाय होदों नोंथाङा जोंनो बेखिनि सम होनायनि थाखाय आरो गोबांथार सावरायनांगौ दंबावोमोन नोंथाङा इलेक्सनाव देरहाबोनांगौ जों बेखौ मिजिं खालामगोन नोंथांनि सापर्टारफोरा इनटेकआव दङ बेखौ मोन्थिदों आरो गोबांथार सापर्ट नोंथाङा मोनगासिनो दङ होनना बुंनाय जादों नोंथाङा देरहाबोबाय थादों आगोलनि बिसायख'थिफोराव आरो बे खेबाव देरहाबोनानै नोंथांनि हालामनि जौगाखांनाय बिथिंखौ मोजाङै खालामगोन बेखौ मिजिं खालामगोन लोगोसेनो गासै बड'लेण्ड हालामनि जौगासार बिथिङाव नोंथाङा नांथाबगोन बेखौ मिजिं खालामबाय आरो बेखिनिजों जों दिनै नोंथांजों सावरायनाय बे मोगा मोगिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय गोजोन्थों